गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय 63थि उदांस्रि फोरबोखौ सोनाब इउपिपिअनि लाइमोन आरो सम्फुं गोजौ फरायसालिजों लोगो नांना गाजा गोमजायै फालिनाय जादों। भारतनि विराट कोहलीनि 43थि अडिआइआव सेन्चुरि खालामबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादनि नाजानायाव हानजा मोसानाय बादायलायनायाव धेमाजि जिल्लाया सेथि बान्था मोननो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया सम्फुं गोजौ फरायसालियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि लाइमोन आरो गाहाय फरायसालिजों जथायै गाजा गोमजायै फोरबोखौ फालिनाय जाबाय। बे फोरबो फालिनायाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरजित राय चौधुरी सारनि आखाइजों फिरफिलाखौ बिरहोनाय जादोंमोन। बे फिरफिला बिरहोनायाव गाहाय फोरोंगिरि सारजों लोगोसे गेजेर फरायसालिनि स्टुडेन्ट बर' साराबो गावनि बेसेन गोनां बिबुंथि लाखिनाय जादोंमोन। बेनि उनावनो बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव सोनाब सानजारि नोगोरनि खौसेथि बर' सुबुं आफादनि लाइमोनफोरनि नाजानायजों आरो गोजौ फरायसालिनि मददजों लाइमोनफोरनि माखासे समाज सिबिनायनि गिबि हाबाफारि एबा आगानसे दावगाजेननाय महरै मुस्रि बाबुल इस्लारि आरो फुंखा नार्जारिनि दैदेननायाव टाइगारलुनि हानजा दानाय जादोंमोन। दा बिथांमोननि दैदेननायाव गिबि दिन्थिफुंनाय जादोंमोन। बे दिन्थिफुंनायखौ बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरजित राय चौधुरी सारा मेहेरगोनां बिबुंथि होना बेखेवनाय जादोंमोन। गाहायै बे दिन्थिफुंनायाव सोनाब सानजारि नोगोरनि इउपिपिअनि लाइमोन फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोरा नायदोंमोन। मख'जाथावदि बे दिन्थिफुंनायखौ मोजां मोनना लाइमोन आफादा थोजासे होनो हायाब्लाबो एसे बिबांनि रां अनसुंथाइखौ गाहाय फोरोंगिरि आरो मानगोनां स्टुडेन्ट सारनि आखाइजों होनाय जादों। भारतनि क्रिकेटनि दैदेनगिरि विराट कोहलीआ मैया वेस्ट इन्डिजनि हेंथायै 114 रान खालामना भारतनि उदांस्रि सानजों लोगोसे गोग्गानाय लाबोदों। भारतआ सा-4 उइकेट जाना 39 अभाराव 252 रान खालामो। फारसेथिं वेस्ट इन्डिज 35 अभाराव सा-7 उइकेट जाना 220 रान खालामनो हायो। बे खेलावनो क्रिस गायलाबो 75 रान खालामनो हायो। दाखालि अरुणाचल प्रदेश हादरसानि वेस्ट सियांग जिल्लानि लिकाबाली मुंनि जायगायाव 12निफ्राय 14 आगस्तसिम जानाय युथ एक्सचेन्ज प्रग्रामाव मोसालायनाय बादायलायनायाव लिकाबाली मुंनि जायगायाव 12निफ्राय 14 आगस्तसिम जानाय युथ एक्सचेन्ज प्रग्रामाव मोसालायनाय बादायलायनायाव धेमाजि जिल्लानि मोसाग्रा बर' हानजाया सेथि बान्थाखौ मोननो हादों। गाहायै बे मोसानाय बादायलायनायाव गोबां हारि मिसिं, गार', मेसि, नेपालि, आदि, हारसा आरो बै जायगानि गोबां हारिनि थागिबि सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। धेमाजि जिल्लानि मोसाग्रा हानजाखौ जथायै धेमाजि जिल्ला बर' फरायसा हारिमु आयदानि नेहाथारि मुस्रि सुषमा बर' आरो धेमाजि जिल्लानि हारिमु आफादनि नेहाथारि मुस्रि अजित बसुमतारी बिथांमोननि गोख्रों नाजानायाव सेथि जायगा आवग्रिना बान्था मोननो हादों। दानिया फै दैदेनगिरिफोरनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। खुलुमबाय। जों दिनै 73थि 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लाहैदोंमोन। लवार सियांग डिस्ट्रिक्ट अरुणाचल प्रदेश लिकाबाली जायगायाव बेवहाय जों बाहागो लाहैदोंमोन आरो बे बाहागो लाहैनायनि सिगां 12 आगस्ट टु 15 आगस्ट दिनैसिम मोनसे अरुणाचल हादरसानि बे लिकाबालीयावनो प्रग्राम सोलिबोगासिनो दंमोन, युथ स्पर्ट्स प्रग्राम। बेवहाय गोबां गुबुन गुबुन रोखोमनि बादायलायनाय हाबाफारि जादोंमोन। बे बादायलायनायाव जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनिफ्राय गार्ल्स डान्स टीम मोनसे लांनाय जादोंमोन। बे गार्ल्स डान्स टीमखौ जोङो युथ एक्सचेन्ज प्रग्रामाव कम्पिटिसन महरै बाहागो लाहैदोंमोन। बेवहाय जों उइनार जाबोनो हादों। बिनि थाखाय जों जोबोद गोग्गानाय मोन्दों आरो बेखौ जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जों सानैबो अजित आरो जों बिथां सानैबो जों जमा लोगो नांनानै गथ'साफोरखौबो जों मोसानो लांनाय जादोंमोन। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो जोंनि मोसागिरि बिनानावमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसे जोंनि सुजुमा बर' बिथांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफादनि आं रोजा रोजा साबायखर बावबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों। जों मोनसे
गुबुन जायगायाव थांनानै बे जोंनि हारिनि जि मोसानाय बेखौ जोङो मोसानानै दिन्थिफुंनानै जों जे मोनसे देरहासार बान्था मोनबोनो हादों बे जोबोद गोग्गानाय जों आरो इयुनाव बेफोरबायदिनो लोगो मोनलायनानै आरो साबसिन हामसिन जोङो बेफोरबायदिनो बाहागो लानो हाथों आं बेखौनो आर'ज गाबबाय आरो